लोगोफोर नोंसोरखौ आंनि बड' सेंग्रा इउटुब चेनेलाव फिन खनसे बरायहरनाय जाबाय। नोंसोरनि सायाव मोनसे गोदान भिडिअनि सायाव आपडेट लानानै फैलायबाय आङो। बे मिउजिक भिडिअनि टाइटेल एबा मुङानो जादों समा थांदों। फावखौ खालामनाय नुनो मोनदों सुदेम दैमारि, लासित बसुमतारी। मेथाइखौ रोजाबदों कुमुद मोसाहारि। बे मिउजिक भिडिअआ रिलिज जानानै थांबाय जेबि बड' उड चेनेलाव। नोंथांमोना नायाखैबा आंनि भिडिअनि गेजेरजों नायनो हागोन। भिडिअनि लिंकखौ आं डिसक्रिपसनाव होनानै दोनदों, थांनानै क्लिक खालामनानै नायहैबानो जाबाय। आरो लोगोसे सोरबाफोर आंनि चेनेलाव फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो लोगोसे नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनबावसिगोन।